लामाखौ बै सासेया मोनबाय ना मोनाखै दुकानफोराव मोनगोन नामा नायथिराया या गोलाव दसन 150 मानिनो गोलावहाय एसे गुसुं मोनबा मोजां जागौमोन ना आंनि बायदियानो मोजां दा गरमखा जों जि नागिरदों बेखौ मोनाखैनो गैया नैया दसन आं मोजां मा जायो आं गाहाय नामा नोंनिख्रि गोदो नांगौमोन बिदिनो सोंनाय बेनिखौ तागरासो एने गाय लागिसो लामियानो गाय फिसानियासो जोंनो इफोरबायसासो नांगौमोनथ' ओमफ्राय गथ' फिसा मानसिनिसो आरोना गोदोनिबो थायो बेफोरबायसानो दा जों गोदोनि नागिरना मोनाखै गरमखा बलिदो दसन मोजां बार फैदो लोगोफोर जोङो लाखांबाय सता बिशालनिफ्राय देखायबाय थानाय जायासै आरोना मालाखौ गरमनि थाखायनो दा संगितायाबो न'आव थाङैसो आथुर जादों ओमफ्राय आंनोबो फिसालानो प्लास्टिकनि चेयार नांगौ आरोना फिसालानि जनो थाखाय जनानै फरायनो थाखाय ओमफ्राय आङो दा फार्निचार दखानाव हाबलांनोसै नै लोगोफोर बेनो आरोना दुकाना आं बेयावनो चेयारखौ बायगोन मेन हावाइ खाथियावनो बे दुकाननि नामानो जाबाय मा स्टिल फार्निचार देखायलांनि आं दा नोंथांमोना नायलांदों मा दङ मा गैया 30 सब मोनगोन आरोना बेयाव गाइस लोगोफोर बे दुकानावहा बाहेरनिफ्राय रेडिमेड बानायना दोननाय मालफोरखौ बेयावहा बायना लाबो आरोना बाहेरनिफ्राय लाबोनाय माल नङा बेफोरखौ इयावनो बानायो आरोना लोगोफोर माने नोंथांमोना जुदि अर्डार होयोब्ला जेरैबायसा नांगौ बेफोरबायसा देखायना होयोब्ला बिथांमोना बानायना होयो आरोना लोगोफोर बाहेरनिफ्राय माने बायनानै रेडिमेड माने बानायखानायखौ बायनानै रेडिमेड लाबोना दोननाय नङा आरोना बे दुकानावहा ओमफ्राय अलरेडि माने बेयाव बानायखायो आरोना उनथिंगाले फेक्टरिबो दोङो ओमफ्राय नोंथांमोना जेरैबायसा अर्डार होयो ओरैबायसा मोनगोन आरोना लहानिफ्राय ओमफ्राय स्टिलनिफ्राय काठनिफ्राय प्लास्टिक चेयारनिफ्राय सब मोनगोन आरोना अलरेडि नोंथांमोना जुदि बे दुकानाव फैयोब्ला माने सब मोनजोबखागोन आरो ओरैबायसा मोजां दङ माने नोंथांमोना फैब्ला पसन्द जाखाथारगोन आरोना हाबानि सोरबाफोर माबा अर्डार होयोब्ला बेवहाय अर्डार होनो हागोन ओरैबायसा मोजांखा लोगोफोर ओमफ्राय आङो माने भितराव हाबफेरना नायाखैमोन आरो बेफोरबायसा सिगांनिफ्रायल' नायना थाङोमोन ओमफ्राय आं भिडिअ थिखांबाय थादोंमोन आरोना मोजां नुनानै ओमफ्राय बिगोमाया होनबाय आरोना बे दुकाननि मालिकआ भिडिअ बानायदोंब्ला उनथिंबो बिराद मोजां दोङो आरोना बे उनथिंबो थिखांनानै बानायजागोन आरो फेक्टरिबो दोङो बेफोरखौबो देखायजागोन आरोना बिदि होननायखाय ओमफ्राय आं उनथिंबो फैनानै भिडिअ बानायफैबाय आरोना नोंथांमोनखौ देखायनो थाखाय लोगोफोर लोगोफोर आं दा फेक्टरिथिं दा थांनो नागिरदों नोंथांमोनखौ फेक्टरिखौ देखायहैनो नागिरदों नैया बेफोरो मा मोजां बानायखाना दोनदों वाव अलरेडि बानायखाना दोनदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि माने माबोरै नांगौ आरोना बेखौ नोंथांमोना खोन्थायोब्ला बिथांमोना बानायना होगोन आरोना डिजाइनखौ नोंथांमोना माबोरै डिजाइन नांगौ बेफोरबायसा खोन्थाबा बिथांमोना बानायना होगोन आरोना मानोना इयावहा फेक्टरिबो दंखायो नालाय इयावनो बानायो अलरेडि बानायनाय मानसि दंखायो बेयावनो नैया नायदों एसेबां मोजां काटनि नोंथांमोना माबोरै डिजाइन नांगौ खोन्थाबानो बिथांमोना बानायना होगोन आरो एसेबां मोजां नोंथांमोना जुदि बेफोरखौ बानायना दोनखानायखौ पसन्द जायोब्ला अलरेडि बानायना दोननायखौ बेखौबो लांनो हागोन दाम दरायनानै
जा मोजां नाया उनथिंगाल फेक्टरि दंखायो बानायग्राफ्रा बानायगासिनो आरोना लोगोफोर बेलेगनिफ्राय माल फैया बेयावहा माने बेयावहा गावसोरनो बानायखायोना कारिगर लाखिखायो बानायग्रा नाया मिस्ट्रि दंखायो बानायग्रा ओमफ्राय दा एसेबां मोजां मोजां आरोना नोंथांमोना जुदि हाबानि माबा माबि माल नांगौब्ला बेयावहा अर्डार खालामनो हागोन आरो फार्निचार बेयाव मा स्टिल फार्निचारनि माबायाव दुकानाव आरोना बक्स पालें आरिबो मोनगोन सबायाव नायलांदों फेक्टरिखौबो इथि उनथिंगाले बानायग्रा आरोना কি হয় এটা হচ্ছে প্লাস্টিক गोमानानै थालायदों आं एसे गिदिर दखाना लोगोफोर फेक्टरिखौ आं देखायबाय नोंथांमोनखौ दा आं फेक्टरिनिफ्राय ओंखारलांनोसै आरो गासै भितरावहा बेलेग साइडथिं बिराद मोजां आरो सायावबो दोनोसो बेरायनानै बेरायगनो हायाखै आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम माने बेनि सिङाव हाबफैदो आरोना दखाननि सिङावहा आङो बाहेरनिफ्रायसो नायबाय थायोमोन बाहेरनिफ्राय बारा एसे गिदिर नङा फिसा नुयो बाटारफ्लाइ थालायनाय माबाया सुटकेसा देनजार मोजांखा खोमसि लाइट एसे माबानानै लोगोफोर आङो दखानाव हाबनानै जा मोजां मोजां नुबाय नालाय माने फार्निचार आरोना दा आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना नुनानै जाहाथे नोंथांमोनाबो मालाबाफोर नांगौ जायोबा बे दखानाव फैनानै बायनो हागोन इसोरो निजेनो काटफोरखौ निजेनो दाननानै बानायो आरोना ओमफ्राय बेलेगनि बाहेरनिफ्राय फैया गावसोरनो बानायो गावसोरखौ जुदि अर्डार होयोब्ला मा डिजाइन नांगौ सब मोनगोन उनथिंगाल फेक्टरिबो दोङो होमबा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बायना मेंसोबाय बिराद